निउस 24 बड'लेण्डनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ दिनै नैबे समाव बरायबाय आरो बे समावहाय आङो नैबे उफ्रा जिथु बिसायख'थि बे उफ्रा बिसायख'थिनि नैबे तामुलपुर बिधानसभा समष्टिनि सिङावहाय दङ नैबे बाथौपुरि होननाय मोनसे जायगायावहाय आरो बे जायगायाव आं दिनै उदां बिजाथि जाय गणेश कछारी बिथांनि जानानै बिथांनि जाफोर मददगिरि बिथांमोना दिनै गामियाव फोसावदिं मेलाव बिथांमोना बाहागो लानो फैदों बे समावहाय मख'नांगोन दि थांनाय एनडिपिनि जिथु केडारमोन जायफोर नेतामोन दि हारिमु बिथांखौ आं दिनै लोगो मोनदों बिथांनि बागै आं नैबे उफ्रिया बिसायख'थिनि थाखाय बेसेबां साखाफारा गणेश कछारीनि आरो मख'नांगोन गणेश कछारीया थांनाय बारावहाय सासे इएमएन बिपिएफनि सासे बिजाथि जानानै इएमएन नाथाय बिटिसि इलेक्सनाव बिथाङा जेननो गोनां जानानै आफिन नैबे उफ्रा बिसायख'थियाव दिनै बिथाङा आरोबाव सिखांबावदों एमएलए जा बिसायख'थि बेयावहाय बिथांमोननि मददथिया माब्रै आरो बिथांखौ देरहाहोनायाव बिथांमोननि मददथिया माब्रै आं बिथांनो खुलुमबाय नोंथांनिसिम बे समाव नुनो मोनदों दिनै नैबे तामुलपुर जिथु बियाब बे तामुलपुर बियाबाव नोंथांमोना दिनै गणेश कछारी उदां बिजाथि जाय बिपिएफनि एसे सापर्टार दं बिथांमोननि जानानै खामानि मावनो फैदों बेसेबां साक्सेस जानो फैबाय थानाय बे 30 तारिखआव जानो गोनां उफ्रा बिसायख'थियाव गणेश कछारीया 75,000निबो बांसिन भट लानानै देरहासार जानो थांगासिनो दं थांनाय बिटिसि इलेक्शनाव बे ओनसोलाव मोनसे आलादा बारहावा बारदोंमोन जेरावनोखि बिटिआर सुक्ति होनना बुंदों बे बिटिआर सुक्तिजों गोबां रायजो राजाफोरखौ इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा मेगनाव हाद्रिबाला सारनाय बायदि सारनानै अन्धकार खालामना दिना फिदिंना दोनदोंमोन नाथाय दिनैनि तारिखआव बै बिटिआर सुक्तिनि मोनसे धुवा गैलिया आरो बिथांमोना जिबायदि भुवा प्रतिश्रुति नंखाय रादाय रायजो राजाफोरनो होदोंमोन दिनै बियो नुजासारबाय जे गोबां गिदिर बाथ्रा बुंदोंमोन बिथांमोना 1 भट 1 जब प्रत्येक न'खराव साख्रि होनायनि बाथ्रा बुंदोंमोन दिनैथ' बिथांमोना एक इंसिबो खामानि मावनो हायाखै सासेबो साख्रियाव थिसननो हायाखै बरंस दाखालि बावै टेटनि थाखाय एपइन्टमेन्ट होबाय बेबो डुप्लिकेट सार्टिफिकेट जों गतिके इउपिपिएलनि खामानि मावनायफोरखौ रायजो राजाफ्रा नुगासिनो दङ गासैयावबो फेलेंखौ नुगासिनो दङ मुगै जानो हमदों बिथांमोना लासिं सिं खालामजानो हमदों बिथांमोना बिनिखायनो जोङो 110% जोङो बुंनो हायो जे फैबाय थानाय बिटिसि एमएलए इलेक्शनाव एबा उफ्रा बिसायख'थियाव गणेश कछारीया देरहासार जानाया खाथाम बावैसो मैया समावहाय नोंथांमोननि जिथु ग्रुप आरडि ग्रुप बे आरडि ग्रुपनिफ्राय माखासेया इउपिपिएलखौ सापर्ट होगोन होननानै बुंदोंमोन दिनै बेनि बेरेखायै नोंथांखौ नोंथांनि माखासे मददगिरिफोरजों दिनै माने इउपिपिएलखौ सापर्ट होलागासिनो गुबुन फारसेथिं लामाजों आवगायबोदों माने जायफोरा इउपिपिएलखौ सापर्ट होगोन होननानै मैयानि तारिखआव मिडियानि गेजेरजों फोसावदों बिथांमोना फिल्डआव जेबो खामानि मावनाय गैया बिथांमोना जों जि खामानिखौ मावबाय थादों दिनै इउपिपिएलआ बेखौ दानथेनो हायैनि थाखाय जोंनिफ्राय जोंनि केडारफोरखौ बा जोंनि दैदेनगिरिफोरखौ थाखा फैसा लुसुमनानै सिला साबनाय बायदि साबगासिनो दङ डिभाइड एन्ड रुल पलिसिखौ गेलेगासिनो दङ बिथांमोना दिनै जोङो बेखौसो आपिल खालामगोन गासै आरडि ग्रुपनि साफ्रोम दावहारु लोगो बिथांमोनखौ आं आपिल खालामगोन जोङो सैथोआव अराय गसंनांगोन जाय बेक्तिया नायजेर एनडिएफबिनि सुक्ति मोजां सुक्ति जानो गोनांखौ फाननानै जाबाय जेरै प्रमद बर' बिथांजों जों बोरै उन थांनो जाय बेक्तिया एबा इउपिपिएल पार्टिया नंखाय रादाय रायजो राजाफोरनो होनानै भट बियो बिथांमोनखौ जों बोरै सहाय खालामनो आच्छा नुनो मोनदों बे समावहाय एनडिपिनि जा दि हारिमु बिथां आरडि ग्रुपनि बिथांमोननि गोसोआव गोबां दुखु थानायखौ जों नुनो मोननाय जादों आरो जाय दुखुखौ बिथांमोना दिनै होख्राव बुंगासिनो दङ नाथाय दिनै सरकारा बिथांमोननि जिथु दुखु बे दुखु दाहाफोरखौ दिनै नायफिननायखौ बिथांमोना दिनैसिम दुखुखौ बिथांमोना होख्रावना बुंदों बे समाव आरो थांबावगोन आं बिथांनि खाथियावहाय दिनै जिहेतु सुक्तिया जालांबाय सुक्ति जाखांनायनि उनावबो नोंथांमोननि फारसे सरकारा मा बेबस्था लानायखौ नुनो मोनदों दा आरो रन्जन दैमारिखौ सख'नायनि बेलायावहाय मा नुनो नाय जोङो जिहेतु बिटिसिआबो मोनसे सरकार बेयो जिहेतु मोनसे काउन्सिल दङ बेयाव केबिनेट दङ जोङो बिथांमोनखौ खावलायबोबाय थादों जे रन्जन दैमारिखौ उदां खालामनो थाखाय नोंथांमोना काउन्सिलाव मोनसे रिजुलेसन पास खालामनानै गभर्नरनि गेजेरजों आसाम गभर्नमेन्ट आरो भारत सरकारनो नोंथांमोना दैथायहर
जाहाथे रन्जन दैमारिखौ जोङो उदां खालामनो हायो नाथाय दानि सोलिफु बिटिआर सरकारा बे मोनसे रिजलिउसनखौनो पास खालामनो हायाखै बेराफारसेथिं सरकार हिसाबै जोङो बुङोब्ला एकर्डआव जिखिनि लिरनाय दङ बारग' एनडिबिफोरनो जिखिनि अनसुंथाइ होनायनि बाथ्रा दङ बेफोरबो दिनै स्पिड आप जायाखै लेहेमिया जानायखौ जोङो नुदों बिनिखाय आं खावलायगोन फैबाय थानाय समाव आसाम सरकार आरो भारत सरकारखौ जे फैबाय थानाय समाव जाहाथे साफ्रोम बारग' एनडिएफबिफोरनि जिखिनि थालांनाय अनसुंथाइ होनो गोनां दङ बेफोरखौ थाबैनो मावफुंना होयो जाय न'खरफोरा मुंख्लं जालांबाय जाय न'खरफोरनिफ्राय मुंख्लं जालांबाय बै थालांनाय न'खरफोरनि थाखाय थाबैनो जेन सरकारारि अनसुंथाइखौ होफुंनो हायो आं बेखौसो खावलायगोन दिनै सिगनेटारियानो एबा बिटिआरनि सुक्तिकारि सिगनेटारियानो सिफ जानानै दङ नाथाय बिथाङा बेसांखिनि खामानिखौ मावफुंनो हादों हायाखै रायजो राजाया नुबाय थादों आं फिननायखौ होलायनो प्रयजनानो गैया दिनै गणेश कछारिनि जानानै नोंथाङा बेयावहाय फोसावनाय रायजो राजाखौ मा होनना खावलायगोन रायजो राजाया बेनो दिनै बे ओनसोलाव मोनसे अपसन गैया जादों इउपिपिएलआ जाबाय मोनसे मिसुलिया पार्टि गोदा गिदिर गिदिर प्रतिश्रुति होयो रादाय होयो मावफुंनो हाया खुगायावल' गिदिर गिदिर लेक्चार दिनै गोबां इउपिपिएलनि भटार्सफोरा सोरनो भट होगोन दिनै गाबख्रावनानै दङ नागिरनानै मोनाखै जायफोरा बिजेपिनि कर्मिमोन दिनै बिथांमोनाबो बेयाव कदम फुला बाराखै जिहेतु सोरनो भट होगोन दिनै आन्दायनानै दङ आरो जायफोरा बिपिएफनि भटार्सफोरमोन दिनै जिहेतु बेयाव नांगोला गैया बिपिएफनि बिजाथि गैया बिनिखाय सोरनो भट होगोन दिनै रायजो राजाया आन्दायनानै दङ बिनिखाय जोङो रायजो राजानि आन्दायना थानायखौ लामा जोङो खोन्थिगासिनो दङ जे गणेश कछारिनो हेलिकप्टारनि सावगारियाव भट होनानै देरहासार खालामनो थाखाय मानोना जोंहा बेयाव गोबां खोथा हाबनानै दङ गणेश कछारिया मोनसे समाव बिपिएफनिनो इएममोन इएम जाखांनायनि उनाव दिनै मोनसे समाव जेनलांनायनि उनाव दिनै एमएलएआव गेलेदों स' गतिके बिथाङा फैबाय थानाय समाव देरहाखांनायनि उनाव बिपिएफनि जानानैनो खामानि मावगोन जोंहा बे मोनसे फोथायनाय दङ नुनो मोन्दों बिटिआरआव राजखान्थि हान्जा होनोब्ला मोननैबो हान्जा दं बिपिएफ आरो इउपिपिएल बेनि गेजेराव नुनो मोनबाय माखासे बर' दैदेनगिरिफोरा माखासे बर' रायजो राजाफोरा लोब लोब बिबाराव थांदों जाहोनाव बेनो दिनै बिबारा जाहैबाय एबा बिजेपिया जाहैबाय सेन्ट्रेलावबो रुलिं गभर्नमेन्ट आरो स्टेटआवबो रुलिं सरकार दिनै थाखा फैसा बिसोरनि आखायाव दङ दिनै थाखा फैसा होनानै आरो माबा मोनसे लुब देखायनानै बर'फोरनि दैदेनगिरिफोरखौ बोखांगासिनो दङ बेबायदि नाथाय बिजेपिया जिबायदि पार्टि बेखौ साननैसोनि उनाव रायजो राजाया नुलांगोन बेयाव थोंजोङै जुदि बर'फोरनि लिडारफ्रा गाब्र'हैबाय थायोबा बेयाव बिपद दङ जेरै इमानुएलमोन सासे बिपिएफखौ नागारनानै बिथाङा बिजेपियाव थ्रोबहाबबाय दिनै डास्टबिनाव गारना दोनजाबाय बेबायदिनो गासैबो जालांगोन रायजो राजाया नुलांबायनो थागोन फोरमाना बहुद दङ बेनिखाय आं खावलायगोन जोंहा जितु गावनिनो मोनसे रिजनेल पार्टि दिनै इउपिपिएलखौथ' जों फोथायनो हाखाला रायजो राजाफ्राबो फोथायखाला जिहेतु रिजनेल पार्टि बिपिएफ पार्टि दङ बेनिखाय बिपिएफ हान्जाजोंनो थानानै फैबाय थानाय समाव जाहाथे जोङो बर' हारिखौ खौसेथियाव लाखिनानै जोंनि राव हारिमु थुनलाइखौ फोथांना लाखिनानै जोंनि राजखान्थिखौ फोथांना लाखिनो हायो आरो बे ओनसोलाव गणेश कछारिखौ देरहाहोनानै हाग्रामा महिलारिनि आखाइखौ जेन गोरा गोख्रों खालामो आं बेखौ खावलायगोन बिथांनिसिम साबायखर दिनै नैबे समाव नुनो मोन्दों राजखान्थिनि जिथुनिखि गोदान लामा बे गोदान लामायावहाय हयथ' बिपिएफआ माखासे खस्थ' खालामनो गोनां जाहैगोन बे हिसाबै तामुलपुराव बिपिएफनि बिजाथि गैया बेवहाय उदां बिजाथि होननानै बुंगोन गणेश कछारिखौ दा बिपिएफनि जानानै बिथाङा सापर्ट मोन्दोंब्लाबो बिथाङा उदां बिजाथि हिसाबै एर'प्लेननि सावगारि बिथाङा लानानै दिनै नैबे तामुलपुर समस्थियाव बिथाङा सासे बिजाथि हिसाबै सिखांदों थारैनो दि हारिमु बिथां एक्स एनडिबि आर्टि ग्रुपनिफ्राय बिथांखौ मदद होनो बिथांमोना दिनै नैबे केम्पिंआव बिथांमोना साखाफारा जानानै रायजो राजानि खाथियाव निउस 24 बड'लेण्डनिफ्राय आं कनक चन्द्र बर' गोजोन्थों।